खानायनि खोथाया जायो आरो नैयाव सिस्टेमनि रड सिदा खालामदो दे जायाखै Rồi cái bút vào đấy, nè. Nào không nào thì được cả. Yêu thằng ngồi yêu thằng. Cái này. Tôi sẽ. Đấy, còn xong vậy. À. Đây là nó đây. deh mana gini sana mana lain sini akan langsung satu mobil dulu ya sudah bang satu megang ini sana aku megang meluk sana mana benar kita nih yang benar nih itu kasih makan nih भीमनि रड सोगासिनो दा एसे खस्थ' जादो गेजेरनिखाय ओरै सुबिदा गैयिखाय हाखर सिङाव गोथौ जाबायना ओंखायनो एसे उसुबिदा जादों सोखांबाथाय खाबाथाय जोबसिगोन दे दे सो दे अ इखौ खेवना ला डिस्टार्ब जादो बेनि थाखायनो दिगदार जादो हाबाखै दा इखौ एदावनाय सम देलाय रडआ बे मा नायबाय थाखो एसे दांहर नोंबो खेव नोंनिखौ खेव इनिखौ खेव होमबानो जाबाय मोनसे हाबखाबाय दा मोनसे मोननै दंबावो मोनथाम दंबावो दे जाबाय दे Ready. लास्ट Bangun nang Oleh dilawain adit. Roda bayi nama. आस' लामानि थास' एकदम जानला मोनला मावना होबाय थागोन दांना होलै माथुलफोरजों आख' हमबा जाबाय खायदो दे खा नै खर'आव खाफैग्रो नै मोनसेनि गुसुं नांबावसिगोन ना लास्ट भीम खानाया जोब्बाय सर्ट दालाय जागोन नोंसिनाव मोनफैगोन ना लाखारनानै फाय मानो होआ जानो लाइन गुसुं गैयाना माबाखाना नोंनाव फैबावोमोन ना एसे ओमफ्राय मानोथो खानायलै खानायबाय थानाय माबा नांला गोदान नि मोनसेयाव खादोब्रा दस्रायाव
एक्सट्रा गोदान गथ'फोर नालाय बहुद फोरोंनांगौ जायो स्टाइलफोरा दंखाय गोदोनाफोराव फालि बेरायलायो माबासो आदिबासि एक्टर सफैया न'आवलाय उल्था गानाव दंसो भिडिअ होथ्रा भिडिअ